जोंनि हरसिंगा 36 नं समस्थियाव जोङो साब्रै बिजाथि दङ लकेल हिसाबै टिकेट बिग्राफोरा जों साब्रैया जकार नामा बुंनो थाङोब्ला गावसोर जकार गावनि उनथिं थाफानाय मानसिफोरा सोर सोर दङ दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा इउपिपिएलनि एमसिएलए सन्जय सरगियारि मोनहा गावसोरनि दोलोनि गेजेरावनो टिकेट मोननाय मोनैखौ लानानै नारा नाथा जागासिनो हरसिंगा बियाबाव रायजोफोर थारैनो इउपिपिएलआ मा जानो थांगासिनो फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव सरकार दागोना थारैनो मिसा नामा रायजोफोर स' नोंथांमोना जोबजासे नायनानैसो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दिनै हरसिंगा बियाबाव गासै सन्जय सरगियारि सारजों लोगोसे केन्डिडेटआ साबा आरो टिकेट मोननो लुबैनाय सुबुंफ्रा साबा जानानै दं बा बिजाथिया साबा जानानै दं नाथाय बे साबानि गेजेराव सोर सासेया टिकेट मोनगोन बिनि बेलायाव जोंहा सन्जय सरगियारि जायखौ जोङो मिन्थियो इउपिपिएलनि एमसिएलए सन्जय सरगियारिया बैसोर गावसोरनि दोलोनि गेजेराव जाय टिकेट मोननो लुबैनाय साब्रै सुबुंनि सायाव गोबां गाग्लोबदोंमोन दा बिनि सायावनो जाय गाग्लोबजाग्रा आरो जाय टिकेट मोननो लुबैग्रा बिथांमोन साब्रै बिजाथिया दिनै सन्जय सरगियारिनि सायाव हेंथा बाथ्रा बुंदों आरो खेंफोरथि बाथ्रा होदों अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे बिसोरनि दान्थे बिदान्थे जे गावसोरनि इउपिपिएल दोलोनि गेजेराव नारा नाथा दान्थे बिदान्थे बाथ्रा बुंनायखौ बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांग्रो आरो खोनासंलांग्रोदो হৰিচিঙা সমষ্টিত আমি আজি যদি চাওঁ বা এটা হিচাপটো যদি আমি চাওঁ তো তেতিয়াহ'লে বেলেগ ৰাজনৈতিক দল ইয়াত নিজিকে এই কথাটো মানে স্পষ্ট হৈ পৰিছে হৰিচিঙা সমষ্টিত ইউপিপিএল দলে ইয়াত মানে জিকিব কাৰণ এই কাৰণে জিকিব দুই তিনিজন ব্যক্তিসকলে অকণমান যি বিজেপি দল তেওঁলোকেও অকণমান এই আশাবাদী এই ধৰণৰ কথাবিলাক কয় কিন্তু আমি ক'ম যে বিজেপি দলে হৰিচিঙা সমষ্টিত 2005তো তেওঁলোকে পৰাজয় হৈছে 2010 চনতো তেওঁলোকে পৰাজয় হৈছে 2015 চনতো তেওঁলোকে পৰাজয় হৈছে আৰু 2020 চনতো তেওঁলোকে পৰাজয় হৈছে তো তেওঁলোকে 20 বছৰ বা চাৰিটা যি মানে বিটিসি ইলেকশন আৰু এই ইলেকশনত তেওঁলোকে পৰাজয় হৈছে আৰু এই কাৰণে যে এই বিজেপি দল আসলতে আমাৰ হৰিচিঙা সমষ্টিত নিজিকে আৰু এই কাৰণে আমি যি মানে আঁচনিবিলাক কোনোবা বিজেপি কোনোবা ইউপিপিএল বা কোনোবা বেলেগ মানে দলৰ ৰাজনৈতিক দলৰ কি কয় সদস্য এই বুলি আমি আসলতে চোৱা নাই खुलुमबाय गासै निउस चेनेलनिसिमबो बिनि सायावहा मैयाबो मोनसे भाइरेल जादों जे हेमेन बसुमतारिया 10,000 मानसि लानानै जइन जानो थांगासिनो होननानै बे बेलायावहा आं बेखौनो बुंनो सानदों हयथ' निउस चेनेला अबेयावबा खोनानानै बिथांमोना होदों आरो जोंनि रायजो राजाफोरा जोंजों सापर्टारफोरा माने उत्तेजित जाना दङ बेनि थाखाय सावरायबायनायाव मोनथिनानै हयथ' दामदों जानो हागौ बेयावहा आं जे बे निउस चेनेलखौ बेबायदि बुंनाय जायाखै दा बेखौ लानानै गोबां मानसिफोरा सिन्ता खालामनो हागौ सानदों आंनि कमेन्ट होनो माने जिफोर कमेन्टखौ होदों बिथांमोनखौ आं सानदों मैयानि बा दिनैनि निउसाव जोङो नुनो मोनदों सन्जय सरगियारि बिथाङाबो बुंदों आं सानदों जायफोरा कमेन्ट होदों मैयानि निउस ओंखारनायाव बे सन्जय सरगियारिनि आइटि सेलनि खामानि होननानै आं सानदों आं जेबो सानाखै मानो होनबाला बिथाङा जोंखौ सोंखारिबाय थादों जोंनि हरसिंगा 36 नं समस्थियाव जोङो साब्रै बिजाथि दङ लकेल हिसाबै बेबायदिनो लिटन दैमारि आदा आरो रबिन्द्र बाग्लारि आदा आरो बेबायदि जसि खाख्लारि दङ आरो बेबायदि आंबो दङ हेमेन बसुमतारि हिसाबै दा बेयाव बुंनांगौआ बेसो जे बिथाङा थांनाय सिगाङावबो बुंदों जोङो बेबायदि हाइकामान्डनि खोथाखौ लानानै सोलिबोबाय थादों जोङो दिनै थानो हायैयाव बे निउस चेनेलखौ नोंथांमोनखौ लेंहरनानै जोङो बुंनो रायखांनो गोनां जादों मानो होनब्ला बिथाङा थांनाय बारावबो बुंदों जायफोरा टिकेट दाबिदार गांसे एप्लिकेसनखौनो लिरनो रोङा होनना बुंदों बिथाङा जोंफोरनि गेजेराव दा बिथाङा जे बुंदों बिनि उत्तरखौ रायजो राजायासो होगोन बिथाङा दायो हयथ' गाव हारसिं साननानै जुरजबस्ति आं टिकेटखौ लानानै देरहागोन सानदों बिनि एन्सारखौ रायजो राजाया होगोन निस्सय आरो मैयानि निउसआ दामनानै दिनै ओंखारदों जे जकार होनना बुंदों जकाराथ' गावसो बुंनो थाङोब्ला नङा होमबा टिकेट बिनायनि अधिकारा बयहाबो दङ जोङो बिनि थाखाय बिदों हाइकामान्डआ होयो होआ बेखौ जोंहा बुंनो थाङा जों साब्रैनि गेजेराव जोङो लकेल हिसाबै मोनोब्ला मोजां होननानै जों बिदों दा बिनि गेजेराव बिथाङा बाहेर जायगानि जोङो थांनाय बाराव देहायै मोदोमै बयबो रायजो राजाफोरा नांसोमनानै बेखौ सिनाय मोनैयाबो भट होनानै देरहासार खालामदों बेयावहा जोङो बुंनांगौ गैया बेखौ जोङो गोबां अनार होयोमोन बिथांनि बेबहार पार्टिया मोजां नङा होननानै रायजो राजाया बुंदों जों बुंनाय बाथ्रा नङा आरो बेबो मोनसे खोथा बिथांनि जिखिनि कान्ड
बयबो मिथिखागौ शिबसाराबो मिथिगौ जोङो बुंनो थाङा बिनि जिखिनि गाज्रि मावनाय बिथांखौ जुदि अत्यन्त मोजां मोनदोंब्ला हयथ' बेलेग जायगायावबो होगोन जोङो बेखौ बुंनो थाङा खिन्थु रायजो राजाया बेखौ नेनानै दङ जोंनि जाबायदि खोथाफोरखौ बुंबाय बिथाङा बेपार खालामनायनि थाखाय बिजनेसनि थाखायसो बिथांमोना ओंखारदों आरो जकाराथ' गावसो जों मानि थाखाय जकार जोंबो आन्दलन खालामबोदों रायजो राजाजों थाफानानै बा जोङो जायफोर लिडारफोरा मा बुंदों बेखौ लानानै जोङो थाफाबोनानै जोंबो आन्दलनफोराव बाहागो लादों जेरै खेनें सिननाय हाबाफारि बेफोरावबो जोङो खेनें हनानैबो बाहागो लाबोदों जोंनिबो एसे अबदान दङ नङा होमबा दा बेयावहा गावआ जे जकार होननानै बुंबाय जोंखौ मा खारनाव जोंखौ जकार होनना बुंखो जों टिकेट बिग्राफोरा जों साब्रैया जकार नामा बुंनो थाङोब्ला गावसो जकार गावनि उनथिं थाफानाय मानसिफोरा सोर सोर दङ दा बिथांमोना हयथ' इनसाल्ट खालामदों होननानै जोंखौ माबा मोनसे फिनजाथाय बा बुंफिननो हागौ बेयाव जोंहा बुंनांगौ गैया रायजो राजाया सोरनिथिं बारा दङ गैया बेखौ बिबेसना खालामगोन आरो आं जे 10,000 मानसि लानानै थांगोन होनना बुंदों बियो आं दिनैसिमबो दायो सिन्था खालामथ'नाय जायाखै उननि बेलायाव जोङो मा सानो रायजो राजाफोराबो जोंजों दङ जेला जोङो सावरायनायनि गेजेरजोंसो जोङो डिसिसन लागोन बेखौ जोंहा दायो जेबो बुंनांगौ गैया आरो बियो मोनसे भाइरेल खालामदों बेवहा जोङो जेबो गोनो गोथो जानांगौ गैया दायो जोंहा टिकेट डिक्लारनि समायबो जायाखै एसे सम दंबावो साननै सानथाम बेयाव जोंनि सापर्टारफोर बा जोंनि इउपिपिएल दोलोखौ जोङो जोबोद मोजां मोनो मानगोनां प्रमद बर' शिब सारखौ जोङो मोजां मोनो बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया आंनि बुंनांगौआ बिसिनो बिथांनो जुदि होयोब्ला बिनि सायाव माबाफोर नोंथांमोना सानलायनाय जादों नामा जोङो बिनि सायावहा जों जमायैनो जों सावरायबाय थानाय जायो जों साब्रैनि गेजेराव सासे होयोब्लाबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया जोङो गोरोबलायनानै दङ खिन्थु आं बेखौसो बुंगोन जोंखौ जे जकार होनना बुंबाय गाबोन समफोर जुदि सन्जय सरगियारिया गावहा टिकेट मोनाब्ला मा खालामगोन जुदि इमान इउपिपिएल बा जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ जुदि मोजां मोनोब्ला बिनि एन्सारखौसो आङो बिनिफ्राय फिननायखौ लुबैदों गावहा जुदि मा सानो गावहा टिकेट मोनाब्ला मा खालामगोन आं बेखौ दिनैनि तारिखाव बिथांखौ सोंहरनो सानो नैबे मिडियानि गेजेरजों आंनि बुंनाया बे बिथाङा बुंबावदों माने फालांगि खालामदों बा दाम दर खालामलायदों फालांगियाथ' गावसो बुंनो थांब्ला आं गावखौसो बुंगोन मानो होनबोला गावदों जायफोर जोंनि ब्लकनि हरिसिंगा ब्लकनि बिबानगिरिफोर दङ किसुमाना बायध'दोंसो बिथांदो थायो बिथाङाथ' बुंनो थाङोब्ला खरसाबो खालामा होनना जोंनो इनफरमेसन होदो बिबानगिरिफोरा बेखौ जों मिथिनो मोन्दों अब्ला जुदि गावहा फालांगि नङाब्ला गावहा मानो गावनि बिबानगिरि बा रायजो राजाफोरखौ गासैनोबो खामानि दामानि बा माबा मोनसे होजोबनो हाया खिन्थु गावनि बेबहार पातिया मोजां जानांगौमोन गोरोबनो हानांगौमोन नङा होमबा आं बेखौ बिथांनिसिम मिथिनो लुबैदों फैबाय थानाय समाव जुदि नोंथांमोना टिकेटखौ मोनाब्ला माबायदि डिसिसन खालामो बेनि खोथाखौ आं हारसिं डिसिसन दायो लानो हानाय नङा जोंहा सासे गैबावा जों सावरायनायनि गेजेरजों जोङो साब्रैबो डिसिसन लागोन आरो जोङो दासिमहालागै बेबायदि नेगेटिभ बाथ्राखौ जों सानथ'नाय जायाखै थारैनो मैया ओंखारनाय बायदि जिथु निउसाव नोंथांनि मोनसे ओंखारदोंमोन जे 10,000 रायजो राजाफोरखौ लानानै नोंथाङा गुबुन मोनसे राजखान्थि हान्जायाव हाबहैगोन होननानै नोंथांमोना जुदि टिकेट मोनाब्ला बे राहाखौ लामाबायदि जागोन बेयावहा बुंनो थाङोब्ला जोङो 10,000 माने बुंनो थाङोब्ला जों साब्रैबो दङ आदा लिटन बा रबिन्द्र बाग्लारि मोनाबो इउपिपिएलनि सिनियर लिडार आरो जसि खाख्लारियाबो गोदोनिफ्रायनो पार्टि खालामबोदों निस्सय 10,000निबो बारा जों साब्रैजों दङ होननानै आं बिसासाव दङ निस्सय बिथांमोनाबो जोंखौ एडभाइस होगोन रायजो राजाफोरा बिनिफ्राय जोङो रायजो राजा आरो जोंनि गासै जोंजों थाफानाय सापर्टारफोरखौ लानानैसो जों सावरायनानै डिसिसन लागोन दा जोङो जेबो बुंनो सानाखै इउपिपिएल हिसाबै प्रमद बर' सारखौ बयबो मोजां मोनो आरो इउपिपिएलखौ मोजां मोनो खिन्थु बिजाथिनि सायावहा मोनसे इस्युआ जादों बेनि बेबहारखौ मोजां मोना जोङो होनना जोंनियाव डिमान्ड होयो आरो लोगोसे बिथांखौ बाहेरनि होननानै अनोब्ला जेरैहाय जोङो एगजामपोल नुयो गुबुन गुबुन जायगाफोरावबो बेबायदि गुबुन जायगानि मानसिफोरखौ डाबल होनाय जोङो नुवाखै रेकर्ड बिदि नुवाखै बेखौ नायनानै रायजो राजाफोर बा जोंनि जायफोर जोंजों गिदिंफानाय सापर्टारफोर बिथांमोनाबो बुंगासिनो दङ खावलायगासिनो दङ जों सन्जय बिथांखौ जुदि हाइकामाना जुदि बहाबा बोथ्रोदा बे बिनि खोथा खिन्थु आं सोंनाया मा जोंखौ जे बिथाङा जकार फालांगि बेबायदि बुंबाय बायदिसिना एप्लिकेसन लिरनो रोङा खिन्थु गावआ जुदि गाबोन समफोर टिकेट मोनाब्ला मा बेबस्था लागोन गावआ मा सानगोन मा एक्सन लागोन गावआ बेखौसो आं मिथिनो लुबैदों अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारै नुखाबाय खोनाखाबाय नङा होनब्ला हरिसिंगा बियाबाव इउपिपिएलनि गेजेराव गावजों गावनि गेजेरावनो नारा नाथा अब्ला जोङो बुंनो हायो थारैनो बेवहायो इउपिपिएलआ जेनगोना रोखा हरिसिंगा बियाबाव नङा होनब्ला रायजोफोर दिनै गावसिनि दोलोआवनो जुदि गोरोबलायनाय गैयाब्ला टिकेट मोननाय मोनैखौ अब्लाथ' जेनगोना रोखा
गुबुन पार्टिखौथ' दा बुं गुबुन पार्टिनि बेलायाव गुबुननि मानसिया जेबो बुङाखै नाथाय गावसिनि दोलोनि मानसियानो दिनै गावसिनि दोलोनि बिजाथिफ्रानो गावसोरनो गोरोबलायनाय गैया अब्लाथ' जेनगोना रोखा दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव सोर मोनसे दोलोआ बा मोनसे पलिटिक्स पार्टिया देरहासार जानानै जोंनि बे बिटिसिखौ सरकार सालायगोन बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो हमदांनो हादोंब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो